मावजिफोरा एन्जर हमनाय बायदि साफा साफा बिजेपियाव बर'फोरखौ सोगासिनो दं। खुलुमबाय, स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव बिजेपिनि बेरेखाय गोख्रों बिबुंथि होदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां धनन्जय बसुमतारी बिथाङा। धनन्जय बसुमतारी बिथाङा बिजेपिनि बेरेखा गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। जेब्लासिम बर'फोरखौ बे समाव बिजेपियाव सोसननो हाया, गावनि आंगो खालामनानै लानो हाया, अब्लासिम बिथांमोननि सिमां, बे सिमाङा मोगथाङाव महर मोना होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी बिथाङा। बे बड'लेण्डआव जेब्लासिम बर'फोरखौ बिजेपियाव लांनो हाया, अब्लासिम बिजेपिनि सिमाङा मोगथाङाव महर मोना आरो माब्लाबाबो साक्सेस जाया, बेखौ बिथांमोना मिथिगौ। बिथां धनन्जय बसुमतारी बिथांनिफ्राय गोख्रों आरो गेबें बाथ्रा। जेब्लासिम बिजेपि राजखान्थि हान्जाया बर'फोरखौ बिटिसिआव बर'फोरखौ बे समाव सोसननो हाया, बे सोसननो हायाजासिम बिथांमोना माब्लाबाबो बिथांमोननि सिमां, बे सिमाङा मोगथां महर मोना होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां धनन्जय बसुमतारी बिथाङा। आरो जायनि थाखायनो बिजेपि राजखान्थि हान्जाया गुबुन गुबुन जायगायाव जेराव बर' मैखोम थानाय जायगाफोर, बे जायगाफोराव बिथांमोना थांखि खालामनानै खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों आरो खामानि मावबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां धनन्जय बसुमतारी बिथाङा। आरो धनन्जय बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जाया मावजिफोरा जेरैहाय एन्जर हमो बा माफा माफा जेरै एन्जर हमो, थिग बेबायदिनि बर'फोरखौ बिजेपि राजखान्थि हान्जायाव गावसोरनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय साफा साफा बे समाव सोबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां धनन्जय बसुमतारी बिथाङा। बेनिखायनो बिथांमोना दिनैनि दिनावहाय बर'फोरखौ फकास खालामनो थाखाय, बर'फोरखौ बिजेपि मुखि खालामनो थाखाय दिनैहाय बिथांमोना गोबां बर' एरियायाव मावजि बायदि माफा माफा हमनायनि बेबस्था खालामदों, खिन्थु बे माब्लाबाबो जानो हाया। आरो धनन्जय बसुमतारी बिथाङा गोख्रों बाथ्राजों बेफोरबायदि बुंनायखौ नुनो मोनदों आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव मानास सेरफाङाव रावबो गोहो गैया एबा बिजेपि राजखान्थि हान्जाया गोहो गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां धनन्जय बसुमतारी बिथाङा। आरो बे समाव मानास सेरफाङाव रावबो इउ पिपल राजखान्थि हान्जाखौ फेजेननो हानाय मोनसे गोहो गैया होननानै बिबुंथि होदों बिथां धनन्जय बसुमतारी बिथाङा। धनन्जय बसुमतारी बिथाङा बे समाव मिशन बिटिआर एबा बिजेपि राजखान्थि हान्जानि मिशन बिटिआर खौ लानानै गोख्रों फिनजाथाय होदों बिथां धनन्जय बसुमतारी बिथाङा। धनन्जय बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बिजेपि राजखान्थि हान्जायाव जेब्लासिम बर'फोरखौ थिसननो हाया एबा बर'फोरखौ बे समाव बर'नि दैदेनगिरिफोरखौ लांनो हाया, अब्लासिम बिजेपिआ बे बिटिसिआव गावनि आवथाखो एबा बिथांमोना सिमां सुजुनाय, बे सिमां सुजुनाया मोगथां महर मोना होननानै गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोनदों। बिथांमोननि बुंनाय बाथ्रा एबा बिजेपि राजखान्थि हान्जानि मिशन बिटिआर फोसावनायनि बेरेखा बाथ्रा बुंथिदों बिथां धनन्जय बसुमतारी बिथाङा आरो गोख्रों रावजों सोंखारिनायखौ बे समाव नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जाया मावजिफोर बायदि माफा माफा एबा मावजिफोरा जेरै एन्जर हमो, बे एन्जर हमनाय बायदि बर'फोरखौ साफा साफा गावनि राजखान्थि हान्जायाव एबा बिजेपि राजखान्थि हान्जायाव सोसनगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों। नाथाय बिथांमोना जाखिनि थांखि लादों, बे थांखिया माब्लाबाबो मोगथां महर मोना होननानै गोख्रों फिनजाथाय होदों बिथां धनन्जय बसुमतारी बिथाङा। बे बड'लेण्डआव जेब्लासिम बर'फोरखौ बिजेपियाव लांनो हाया, अब्लासिम बिजेपिनि सिमाङा मोगथाङाव महर मोना आरो माब्लाबाबो साक्सेस जाया, बेखौ बिथांमोना मिथिगौ। बेनिखायनो बिथांमोना दिनैनि दिनावहाय बर'फोरखौ फकास खालामनो थाखाय, बर'फोरखौ बिजेपि मुखि खालामनो थाखाय दिनैहाय बिथांमोना गोबां बर' एरियायाव मावजि बायदि माफा माफा हमनायनि बेबस्था खालामदों, खिन्थु बे माब्लाबाबो जानो हाया। जोंहा आन्दलननि स्पिरिटजोंनो फैनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जिथु आदर्श, बिथांनि जिथु मोन्थोर, बै मोन्थोरफोरखौ गोसोखांब्लानो जों बर'फ्रा खौसे जाफिननांगौ खोथाया जोंनाव गोसोआव फैयो। अब्लानो जों गुबुन गुबुन राजनीति दोलो फैबानो बेखौ अट'मेटिक नारगारनो गोसो जायो आरो नारगारो। आगोलनि थासारि आरो दिनैनि थासारि, इउ पि पि एल नि बिथा, बे अनेक पार्थक्य जाबाय।
खारन बै समावनो इउपिपिएलआ जेसेबां इउपिपिएल दंमोन बिसोरनि भटखौ इफाल इफाल खालामनो हायाखैमोन आरो आङो दिनैहाय बिपिएफनिफ्राय गोबां बिपिएफ भटार्सफोरखौ लानानै बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरखौ लानानै आं इउपिपिएलआव हाबबाय आरो गोबां गुबुन गुबुन दोलोनिफ्रायबो आं दिनैहाय लाबोनो हाबाय गतिके दिनैनि दिनावहाय इउपिपिएल दोलोखौ मानास सेरफां समस्टियाव खुनु सक्तियानो खुनु राजनितिक दलआनो फेजेननो हाया बे खोथाया दिनै स्पष्ट जाना फैबाय दिनैनि दिनावहाय भारत स्वाधीन जानाया 78 बोसोर जाबाय बे 78 बोसोराव गोबां सरकार फैबाय गोबां सरकार थांबाय नाथाय खुनु सरकारा मस्जिदनि नामाव आसनि होफेराखै दिनैहाय जोंनि बिटिआर सरकारा मानगोनां प्रमद बर'नि सरकारा इउपिपिएल सरकारा दिनैहाय बे आसनिखौ बिथांमोननोबो मस्जिदाव होनाय जाबाय आरो आसामाव गोबां जायगायाव इलेक्सन जादों नाथाय जोंनि बड'लेण्डआव बिटिआरआव इलेक्सन जायाखै दिनैनि दिनावहाय माइनरिटि आरो मुसलमान बिथांमोनहा एकदमबारे फोथायनानै लाबाय इउपिपिएलआसो जोंनि बानसगिरि इउपिपिएलआसो जोंनि मोजां खामानि मावग्रा होननानै दिनैहाय सारा बड'लेण्डनि सेकेन्ड लार्जेस्ट पपुलेसन मुसलमानफ्रा दिनैहाय इउपिपिएलखौ समर्थन खालामनो होननानै आवगायबोदों